खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै जुदि गोजोननि बाथ्रा बुङो गाहाय सोर लाबोदों सोर लाबोआखै बेखौ दाबि खालामनो दरखार गैया हाथियार लाग्रा आफादफ्रा गावसोरनो जुदि गोजोननि लामायाव फैयामोनबा बाहेरावबो गोजोन लाबोनो हाया आरो हाथियार लाग्रा आफादफोरखौ शान्ति सुक्तिसिम लांनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों आंबो दं आं बादिनो गोबां मानसि दं बेनि मोनसे बिराद गिदिर रल थाबाय इभेन 2023 BLT सुक्ति खालामनायाव गासै बर' जाथियानो नांफाजोबनानै मोनसे शान्ति प्रक्रियायाव लाबोदों ओंखायनो शान्तिया गोजोना बैसोरनि थाखाय फैदों जायफ्रानाखि गावनो गाव हाथियार आरो हिंसानि लामाखौ गारनानै गोजोननि थाखाय दावगाबोदों ओंखायनो बेखौ जों दिनै हयथ' गभर्नमेन्टआ सोरनिबा दिनाव दं आरो बे गभर्नमेन्टनि दिनाव जाबाय गभर्नमेन्टआ सहाय खालामदों जों धन्यबाद होगोन खिन्थु बैसोर हाथियार गारफैयामोनबा बे शान्तियाबो फैनाय नङामोन बेनि थाखाय शान्ति आरो गोजोनखौ स्थायी खालामनो आरोबाव माखासे समनि दरखार दंबावो जिहेतु दाबो जों बुंनो हाया जे स्थायी जालांनोसै फैनाया फैबाय नाथाय बेसेबां गोबाव स्थायी जागोन तो बेखौ लानानै दिनै दा जायफ्रानाखि गोरोबथायाव सहैनाय बिथांमोननि आखायाव बिटिसिनि क्षमताया आरो 5 बोसोर थाबावनाया दरखार आं बेखौ सानो आरो दिनै जेसेबां राजनैतिक दल दं बे राजनैतिक दलफ्राबो बेखौ बुजिलायनानै सन्मान होलायोबा मोजां बे बर' थुनलाइ आफादनि हाखौ मालाबाबो CRPF केम्प बानायनो होआखै बे सयथ' CRPF केम्प बानायाखै बाहाय मोनसे हारिमु आफाद होननाय मोनसे जोंहा अडिट'रियाम दङ आरो बेनि लोगोसे जोंहा खालिहा मोनसे दङमोन दा रुंसारि जाना थांबाय जोंहा जयन्त बसुमतारी होननाय एक्स प्रिन्सिपालनि फिसाज्ला बिथांमोननि हाखौ आङो बायना होदों अडिट'रियाम बानायनायाव प्लटआ फिसा जानायखाय प्लट मोनसे बायना होबावदों आं लानायाथ' बादानो हो आं हा बायना होबावदों बाहाय आरो जेब्ला बे अडिट'रियामा खालि दंमोन बे समाव जोंहा उदालगुरियावहाय सिटुवेसनफ्रा बारा मोजां नङामोन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना ओरैनो गोलैना थानायखाय बाहाय CRPF केम्प बानायना दोनदों आं गोबां रिकुवेस्ट खालामबाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बै समाव जे बेखौ खालि खालामनांगौ खालि खालामब्ला जोंहा गोबां प्रग्रामफोर जायो बे प्रग्रामाव बाहायनो हायो खिन्थु अल्टारनेटिभ जायगा होनो हायिलाय बिथांमोनखौ बेयावनो दोनबाय थानाय जाबाय आरो माने बेखौ सोरबा नंखाय माने सेल्फ इन्टारेस्ट थानाय बा आंखौ गाज्रि मोननाय जायफोर सुबुंफोर दङ बिथांमोना मिसा अजद लाबोदों आरो माने प्रमान नायहैबानो जाबायना सार्कोल अफिसाव थांनानै बे प्लट मोनसे हाखौ सोर बायना होनाय हारिमु आफादनि नामाव बेफोरखौ नायबानो जाबायना ओरैनो बुंबाथ' जायाना आंथ' चेलेन्ज खालामनो हागोन ओरैनो मिसा अजद होनानै बदनाम खालामनो नागिरनाय बेफोरो आंखौ जेबो खालामनो हाया आं लानो नागिराखै आरो जायफ्रा बे अजदखौ लाबोदों हयथ' बिथांमोनासो इन्टारेस्ट लादोंमोन आरोखि जानि बेखायसो बेबायदि अजदखौ लाबोदों दा बै समाव जोङो गोबां आसा खालामदोंमोन जोंहा जोंनिनो बर' जोंहा BTCआव जोंहा हाग्रामा सारखौ जोङो चिफ महरै जों बे समाव दंबाय थाखायोमोन सारा बे सारखौ जों ओरैबायदि आसा खालामदोंमोन जोंहा बर' हिसाबै बे सारा जोंखौ फैगोन अनसायफैगोन नायफैगोन नङा होमबा जों गोबां लामा नायदोंमोन आरो माने जोङो गुबुननि माबानिफ्राय फैबाय थादों नाथाय जोङो सारखौ नुनो मोनैयाव माने बिराद गोसो गाबदों आरो हाबाब दिनै जोंहा जोंनि गेजेरनिफ्रायनो बर'फोर दङ नङा होमबा जेरै जोंहा प्रमिला आब'आ जोंहा बे समाव फरेस्ट मिनिस्टारमोन बेनिफ्राय माबाया जोंहा हाग्रामा साराखौ चिफखामोन होमबा जोंखौ बिसोरो नायसनफैनो सम गैला नामा जोंनि अलखद समाव बिसोर आय होनो जोंखौ मानो नायफैनो हायासै नैबेखौ जों आङो माने सानदों आरो दायो बे समाव बिसोर मानो फैनो हायाखैमोन बिदि सानदों आरो बेल' नङा बै समाव जेनेबा जोंहा गावनिनो बर' मानसियानो जेरावहाय फरेस्ट मिनिस्टार जानानै दंमोन प्रमिला रानी ब्रह्मआ होमबा बियो दिनैसिम मानो जोंनि बिसनारि बा सनितफोरनि मानसिफोरनि थाखाय हाखौ मानो मोनसेबो दासिम दिनैसिमबो मानो खालामनो हायाखैमोन गावनि पावार थानाय समाव मानो सल्भ खालामनो हायाखैमोन दिनैसो जुदि बिथाङा भट नांगौ होननानै जेनेबा BPF हानजाया जेनेबा पार्टिया फैदों नङा होमबा जों बेखौ गाज्रि मोनाखै नाथाय माखासे जाहोनफोरखौ लानानै बै बिसोरो साननानै खामानिखौ मावनो मोजां मोनो आरो दा आंनि साननायखौ आं बुंथ'दों दा जुदि सरकाराव थानानैबो जुदि बेफोरबायदि खामानिखौ अलखदनि खामानिखौ जेबो जुदि मावनो हायाबाथ' होनबा सरकार दानायनि लाब नङा होमबा फोथायनाया बहा थागोन बिदि जायो ओमफ्राय बेनि उनावहाय आं सानदों दानि जेनेबा BPF हानजानि बिबानगिरि जायफ्रानोखि जोंनि बेवहाय दा जायफ्रानोखि खामानि मावनो लादों नङा होमबा दा बिथांमोना खायसेया माने भट होनायनि मोनथायानो गैया दा बिसोरबायदि मानसिया
बै हान्जायाव गिदिंनानै गेदारिं खालामनानै मा मुलाम्फा दङ आं बेखौ सानदों आरो दा सारमोनखौ थगायनाय बायदिसो आं मोनदों आरो बेफोरबायदिथ' थगायनो मोना जेराव गामियानो हाबाखै बिथांमोना भटखौनो होनो मोनथ'वा दा बिदि लाखिनानै बिदि गिदिंबाय थायोब्ला होमबा सारमोनखौ थगायनायनि अनगायै जेबो जायाखै आं बिदि सानदों आरो आं बुंफुंदों आरो दिनै माने बेफोरबायदि खालामनो मोना मानो मोनथाया दङ बयहाबो नङा होमबा नाथाय बियो जेब्लानिफ्राय गावहा मोनथाय फुल मोनगोन अब्ला बियो खालामनो हागोन दिनै बिदि खालामनाङा आरो दा ओमफ्राय आं सानबावदों आरो बेवहाय जुदि बिथांमोनहा बे माबाखौ लुबैयोब्ला जेनेबा बेफोरबायदि गाव जुदि जेबो माबायानो गैया जेराव बेवहाय बिदि माबानो हाबै माबा खालामोबा बे माने गावखौ गावनि सायाव माने फोथायथिया गोमालांगोन आरो दिनै बे मानसिया भटखौनो होनो मोना बे गिदिर नै ओरैबायदिया थागोन आरो जेन हमनानै आंनि फंबाय नार्जारि फंबाय बियो आं बिथांखौबो बुंनाय जादों आरो जेनेबा दा माने फोथायथिखौ माने खोमाना लानाय जागोन आरो जेरावखि बयबो बुंसोलायदों नङा होमबा दिनै भटखौनो होनो मोना बियो बेयाव थानानै माबोरै बिदि माबा खालामनो मोनो नै ओरैबायदि बुंदों आरो जेनेबा बेलेग पार्टिनि मानसिफोराबो नङा होमबा बेखौ बुंदों आरो ओमफ्राय दा बिदि नोंखौ माने भट माबा गैया होननानै जों मिथिनो मोनदों आरो हाबाखै होननानै दा आरो अलरेडि हाबखानायखा आं बेसेबां बोसोरनिफ्राय 4 बोसोरनिफ्राय आङो भट होगासिनो सोर जोंनि माबा दामब्रा न'सो माबा दा आरो नैबेबो मोनसे आङो हान्जानिफ्राय साननाय आरो जेनेबा 17 बोसोरसिम सरकार दानानै थाबाय थानायावबो दिनै बाहेरानि मोनसेबो खामानि मावनो हायाबा सहाय होनो हायाबा होमबा बेफोरबायदि सरकारनि सायाव जों बोरै फोथायनो हागोन होननानै जों सानो आरो बेखौ सानदों आरो दा सानना जों सावरायलायदों आरो दा ओंखायनो माने जोङो दाख्लै जों खोथा होखाबाय खोथा होदों जोङो जेराव एसे जोंहा मिरु सरगेरा फैदोंमोन बेयाव जों बयबो बुंदों बेयाव फैदोंमोन नङा होमबा जोङो बे खेबसेखौ बेयावनो होनानै नायगोन जुदि 5 बोसोरनि उनाव जेबो मावोबा जों बिसोरनिफ्रायबो जों ओंखारनो हागोन दा बिसोरो फैनानै खोथा होनाय हिसाबै जोंबो खोथा हरदों जोङो दे बेयावनो थासिगोन जों खेबसेनो हाबा मावसिगोन बेयावनो थागोन होननानै जों बुंनाय जादों आरो दा बेनिखायनो माने आं सानदों माने जों बयबो सावरायदों जोंहा बे माबायाव जोङो दा जों जोबदां जानो हानाय नङा आरो बेखौ जों आंनो फोरमायबाय आरो सारनिनो दा मानोना जोङो गासै रायजो राजानि मतामत आरो खौसेथि मोनबासो जों बबेबा मोनसे माबाया देरहानाय जेननाया थायो नालाय आं बेखौ बुंबाय आरो दा बे समावहाय माने फैबाय थानाय समाव जोङो फैनायाथ' गोबां मानसिनि पार्टिनि फैबाय थागोन थेवबाबो माने जोङो गुबुन माबायाव जों जगदानखौ होनो हानाय नङा जों सिगाङावनो जों थिरांथा लाखानाय जेब्लानोखि जोंनि गामिया हाबाखैमोन अब्लानो जों थिरांथा लाखादों जे जोंनि हान्जायाव जोंनि बर' माहारियाव मोननै हान्जा दंखायो बिपिएफ आरो इउपिपिएफ बेनि गेजेराव जाय सरकारानिखि मोजां हाबा मावगोन समाजनि मोजां मावगोन गासै गामिफोरनि स्कुल आरो गोबां बिदिनो लामा सामा बेफोरनि खामानि मावगोन जाय बिसोरो जायनिखि माबा होगोन जों बिनोनो भट होगोन होननानै जोङो थिरांथा लानानै दंखायो जोङो बेनिखायनो माने जोङो दा जेरैबायदि थिरांथा लादों बेनिफ्राय जों दोरोदथ'नाय नङा आरो बेखौ जों बुंना दोनखाबाय जोङो ओरैबायदिबाव जोंना बे एरियायाव फरायसालि गंनै फरायसालि दङ माने दिनैसिमबो जों सरकारनिफ्राय मोनसेबो एसे फेरलेबसेबो जों माने माबा मोनाखै आरो बिजेपियानो होन बा इउपिपिएलआनो होन बा बिपिएफआनो होन मोननाय जायाखै नाथाय जोङो दाख्लै जोङो दाबि खालामदों मिरु सरगेरा सानाव दाबि खालामदों जोंहा बेयाव भेन्सार हिसाबै जोङो फरायसालि गंसे दङ जोंहा बालिदांनायखौ जोंहा हाबथ'वाखै नालाय दा बेखौ जों खालामाखै बेयावहाय फरायसालि गंसे दङ बेयाव दरखास्त होदों माने डेस्क बेन्चनि थाखाय जोङो माने बेयाव दरखास्त होनाय जादोंमोन बिथाङा खोथा होलांदों दा जों बेखौ लामा नायनानै थासिगोन आरो दा बेखिनियानो आरो दहाय सारमोनहा होनदों जेनेबा मावनो हानाय हायो बेखौथ' बयबो रायजो राजाया मिथिगौ नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों आजिखालि बयबो मिथियो रावबो राव थगायलायनो हाला बेनो आरो दा सोरनि साननाया माबायदि बेफोरखौ बयबो मिथिलायो दा बेखिनिखौ बुंनानै आङो गोरोन्थिखौ निमाहा बिनाय थाबाय आरो